हेलौ एभ्रिवान आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर नायलांफाबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आं दिनै तेजपुरावहाय फिसाफोरखौ एसे बेरायनो लाना फैदों आरो नै बेयो कल पार्कआव आङो आरो फिन खनसे फिसाफोरखौ लानानै फैदों दिनै दायो फिसाजो गोदोरनि भेकेसन सोलिबाय थादो नालाय बेनिखायनो आङो एसे बेरायनो लानानै फैबाय ओमफ्राय गोजान जायगायावबो थांनो हायाखै मानो होनबा उन्दै सासे एसे उन्दैद्राय बहुद गरमखायनो जोङो माने गोजानावहा थाङाखै आरो बेनिखायनो दायो जों तेजपुरावनो एसे बेरायनो होननानैहा लानानै फैबाय नै बेयावहाय इन्डियानि मेप मोनसे बानायनानै दोनदों ओमफ्राय बे मेपावहाय सोब माने हेबे जायगायावहाय मा जायगा दङ लिरनाय दंजोबो आरो फिसाफोरनो दिन्थिनो हायो जोङो ओमफ्राय आरो बिसिं एसामिसनि जापि मोनसे बानायनानै दोनदों लोगोफोर नै फिसाफोरा बटिं खालामनोनो आरोना नै बटिं खालामनो लागि दा टिकेट दाननो थांबाय थादो एक्सट्रा टिकेट दाननाङो आरो बेयावहाय बे बटिं खालामनायफोरखौ ओमफ्राय दायो थांगासिनो लोगोफोर नायखालांबाय था बटिं खालामनायखौ जोंनिखौबो ना नै लोगोफोर बेयावनो जोङो टिकेटखौ दानदों आरो बटिं खालामनायनिखौ ओमफ्राय बट मोनसेयावहाय 40 रुपिस लादों नै बयबो फिसाफोरखौ लानानैहा बेबायदि बटिं खालामो आरो बे फुख्रियानो आरो बे गिदिर फुख्रि आरो मोनसे पार्कनि गेजेरावहाय ओमफ्राय जोङो नै दायो नेगासिनो बटिं खालामनो थाखाय बटखौ नेगासिनो जों नै दायो मोनफैबाय बटआ मोनसे ओमफ्राय जों बे बटआवनो उथिगोन आरो नै जोंहा सारा उथिबाय दायो ओमफ्राय नै दायो आङो उथिनोसै ओमफ्राय नै दायो स्टार्ट जाबाय जों बटिं खालामनाया आं एसे गिनाय मोन्दों आरो मानो होनबा मैनाया उन्दै नालाय ओमफ्राय बुजिया नालाय एसेबां गिनो ओंखारदों खिन्थु बियो बिराद गाखोनो गाबनाय आरो नायलांफाबाय थादो लोगोफोर जोंनि बटिं खालामनायखौबो सान्दुङा बहुद गोसामोन माने साइडआवथ' सायहा जायोना बे पार्कआ खिन्थु जों दा बे फुख्रियावहाय बटिं खालामनो हाबनाय लोगो लोगो पुरा सान्दुं मोन्दों आरो नायलाय आंखौ हमनोनो होआ माने हमजानोनो बायो माने आंहा गिनो ओंखारो ओमफ्राय बिसिं जोंहा सारा ड्राइभार आरो ओमफ्राय बिदिनो एसे सान्दुं गोसाबाबो फिसाफोरनि खुसिनि थाखाय गाखोबाय आरो बटिं खालामबाय आरोना लोगोफोर फिसाफोरनि खुसियानो जोंनि बिमा बिफानि खुसि नङा होमबा बारा एसेबां बटिं खालामबाय थाला आरो लोगोफोर मानो होनबा माइना उन्दैया पुरा सान्दुं गोसा नालाय गरम माने गोलोमजोब्बाय आरो ओमफ्राय बयबो बिदिनो खनसे गिदिंनानैनो नै ओंखारफैबाय आरो ओमफ्राय जोंबो नै दायो खाथियाव फैबाय जोंबो ओंखारनोसै आरो जाबाय ओमफ्राय खुसि जाबाय आरो माइनाया नै लोगोफोर आं बटिं खालामखांबाय दायो ओमफ्राय नै बाजै सासे लोगो मोननानै दसे रायज्लायबाय नै आं बेलेग मोनसे जायगाथिं फैफिनलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै बेयावहाय मानै मांकि नुदों आरो मांकिखौ गिनानै ओमफ्राय जि साइड थांदो मानसिफोरा नै मानै एखे गिया आरो एखे मानसिफोरखौ एखे गिया माने एदावोसो माने मांकिया माने ओमफ्राय खोरानो जोङो बारबोबाय आरो मांकिखौ नै गियानो मांगायबो गिया दायो ओमफ्राय नै फिसाजो सानैया गारि सालायोनो ओमफ्राय बेखौनो एसे आरो गारिखौ सालायहोलायनोसै दायो फिसाफोरखौ नै लोगोफोर बे गारिनि टिकेटआ गंसे गारियाव 50 थाखा लादों लोगोफोर ओमफ्राय जोंहा गंनै गारि लाबाय आरो ओमफ्राय नै लासै सालायदों आं लाइफआव माने फार्स्ट टाइम सालायदों ओमफ्राय जोंहा माइना गोदोराबो फार्स्ट टाइम सालायदों माने फिसाफोरनि थाखाय आरो रोङाबाबो सालायदों आरो गिनोबो ओंखारोना नायलांफाबाय थादो दे लोगोफोर आंनि गारि सालायनायखौबो
नै लोगोफोर जोंहा मैना उन्दैया माने गारिखौ माने आंखौ सलायनोनो होआखै आरो ओंखारनोसो नागिरबाय ओमफ्राय दायो ओंखारनोबो हाला दायो सलायफुनाय समावहा आरो ओंखारना होबा मैना गिदिरा सलायनो माने आफसुस थागोन नालाय ओमफ्राय बिनिखायनो आङो बेबायदिनो लासै लासै थाबाय नै आं माने गेजेराव थाना होनाय जाबाय नालाय बिथिंनिफ्राय बिसिं माने सौग्रावबायसो थाबाय ओमफ्राय आंखौ स्पिड सलायनोनो होआ आरो ओमफ्राय आरो आं बेबायदि सलायनानै दसे थाथ'बाय थायाबा माइना गिदिरा आफसुस जागोन नालाय बिनिखायनो आं बेबायदिनो थानानै होबाय थाथ'बाय आरो मोनसे गेम गेलेनायाव फैलायबाय नै लोगोफोर ओमफ्राय बेयावबो एसे खेला मोननैसो गेलेनानैहा थांनोसै आरो ओमफ्राय नै जों हाबफैनाय लोगो लोगो माइनाया गिदों आरो बै हौवासाफोरा ना बे गेमखौ गेलेदों आरो नै गावनि एनार्जिखौ नायनो हायोनो नै बेयावहाय बिदि बुनानै होयो आरो ओमफ्राय बिराद गोसा आवाज गाबो नालाय माइनाया ओंखारलायाखै आरो गिनानै जोंहा माइना उन्दैया नै लोगोफोर जोंहा मैना सानैया बेखौनो गेलेनोनो ओमफ्राय 40 रुपिसनि टिकेट दानना लाबाय बेखौ ओमफ्राय बलखौ दायो बिनिफ्राय नै बेबायदि बलखौ सोना होनांगौ ओमफ्राय नै बै सिंनि बलफोरखौ खोख्लैहैनांगौ आरो बे गेमा बेबायदि आरो बेसिंनिफ्राय सोनानै हरनांगौ ओमफ्राय बैसिं गोग्लैहैयो आरो नै ओमफ्राय माइना उन्दैयाथ' रोङा नालाय बिब' आरो बिफाया फोरोंगासिनो हनै बिब'आथ' रोंखायो नालाय ओमफ्राय बिनानावखौ जि फोरोंदो माने बिनानावखौ बिराद रोंजानो लुबैदो जे सिद्दा हरनानै नै बेकासो थाङो माइना उन्दैनिया माने बिब'आ बुंबाय थादो सिद्दा हर होननानै ओमफ्राय माइना उन्दैया सिद्दा हरनो रोङाखै ओमफ्राय एबारसो माने लास्टआवसो माइना उन्दैया बुजियो जे माने सिद्दा हरबासो माने गोग्लैजोबहैगोन माने होमबानियासो नै एबार लास्टआवसो माइना उन्दैया खोख्लैजोबनो हादों नै लोगोफोर नै दायो जोङो गिदिङै मेंबाय ओमफ्राय जों थांफिननोसै आरो दायो गेट फारसे थांनोसै दायो ओमफ्राय नै बेबायदि स्टेप खालामनानै होदों आरो जायगाफोरा बिराद मोजां आरो दायो बयबो भेकेसन सम नालाय बयबो फिसाफोरखौ लानानै फैदों ओमफ्राय बे कल पार्कआ मोनसेनि थाखायनो मोजां आरो सायहा दङ खोरा बहुद सायहा दङ माने बेयाव जिरायनो हायो जिरायनानैहा दसे जिरायनानै गेलेनो हायो नै दायो बै अन्थाइफोरखौ नुदोंना बे अन्थाइफोरा जे बान राजानि समनिनो अन्थाइ आरो लोगोफोर आं गांनैसो फट' लानायखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों लोगो मोनफिनगोन लोगोफोर बिदिब्ला बाय बाय